हेलो फ्रेंड्स बरायबाय बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ RRB RRC एडमिट नोंथांमोना नायदो आरो लोगोसे एग्जाम डेटखौ नायदो एग्जाम सिटिखौ नायदो फाइनाली होबाय जाय एग्जामा जागोन नोंथांमोना सेप्टेम्बरावनो जागोन आरो बे जाबाय सेकेन्ड फेज एग्जाम गाव गावनि एग्जाम सिटिखौ नोंथांमोना नायनो हासिगोन आरो लोगोसे बे जाबाय 10 पासफोरनि जबमोन जेरावनोखि 1,03,000 भेकेन्सिनि बारा दङमोन अके दा बे एप्लाइ जादोंमोन 2019 आव RRC नोंथांमोना एप्लाइ खालामदों जानांगौ आरो बे एग्जामाव नोंथांमोना थांनो हासिगोन आरो बे आनजादा अनलाइन जागोन गुवाहाटीयाव नोंथांमोना अनलाइन एग्जामखौ हैनो हासिगोन दा बेखायनो एग्जाम सिटिखौ नायना लाग्रोदो खायसे गुवाहाटी गोग्लैनो हागौ आरो खायसे गुबुनाव गोग्लैनो हागौ दा जायखिजाया नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि बड जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा बिदिब्ला जों थांग्रोगोन फार्स्टआवनो जों आईडी रिकभारि खालामनाय मानोना गोबाव जाबाय आईडीया गोमादों जानांगौ खायसेना बेखायनो जों फैदो अफिशियल साइटआव लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ गासैबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन बेनिफ्राय रेलवे नेम दङ बेयाव नोंथांमोना गुवाहाटीखौ होनांगोन बेयाव बक्सआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ आरो दा बेखायनो जों फै सेलेक्ट खालामसै स्टेप बाय स्टेप नाय नोंथांमोना एसेबो आन्दायनाङा बे भिडिअ नायब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनजोबगोन दा बेखायनो जों बेयाव नायग्रोदो गुवाहाटी अके नटिसआव जों फैनानै गुवाहाटीयाव जोङो NFR आवहाय खनसे क्लिक खालामना होदो बेयाव स' खालामबाय बेनिफ्राय नोंनि नामखौ लिरनांगोन नोंनि नामा जेरै दं सार्टिफिकेटआव बेखौनो लिरनांगोन बेनिफ्राय बार्थडे नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन आरो अके बेयाव डे मान्थ इयार अके स' नोंथांमोना जेरै दं बेखौनो सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय इमेल आईडी आधार कार्ड मबाइल नाम्बार मोनथामनि गेजेराव जाय रेजिस्टार दङमोन बेखौसो होनांगोन बेनिफ्राय सिकिउरिटि कोडआव 6WW6 मोनदोंना बेखौ होनानै साबमिट खालामनांगोन आरो साबमिट खालामब्ला नोंनि आईडीया श' जागोन आरो बे आईडीखौ लानानै नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन दा बे जाबाय डिटेल्सआ देन बेखौ जोङो मिथिबाय बेनिफ्राय जोङो दानिया लगइन खालामनाय प्रसेसआव थांसै आरो लगइननि बेनिफ्राय फरगट पासवर्डनि एबा नोंथांमोननि रिकभारि आईडीनि लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ गासैबो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय स' दानिया जोङो एग्जाम सिटि नायनाय प्रसेसआव फैबाय दा बेयाव नटिस फैबाय दाखालि गैयामोन ना दायो फैबाय दाखालि ओंखायनो नायनो हायाखैमोन दा जना फैबाय आरो जोंना सेकेन्ड फेजआव दङ एग्जामा दा गिबियाव जोङो रिकभार खालामदोंमोन आईडीखौहाय रेजिस्ट्रेसन आईडीया जों रेजिस्टार आईडीखौ जों बेयाव एन्टार खालामनांगोन बा जों टाइप खालामनांगौ आरो बेनिफ्राय बार्थडेखौ सेम प्रसेस नोंथांमोना गाव गावनि बार्थडेखौ सेलेक्ट खालामदो दा बार्थडेआ जेरै दं नोंथांमोना बेबादि होनानै लगइन खालामबानो नोंनि गासैबो डिटेल्सआ फैसिगोन एग्जाम सिटि बेनिफ्राय माब्ला नोंथांमोना मा लांफानांगौ लांफानाङा जों नायनो हागोन आरो एडमिटआव गासैबो डिटेल्स थागोन दा बेखायनो फै आं बेयाव लगइन खालामसै स' दायो जों लगइन खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि नाम रेजिस्टार आईडी बेनिफ्राय एग्जामनि जन थागोन गुवाहाटी ओंखारखागोन बेनिफ्राय जेन्डार थाबाय बेनिफ्राय जोंनि ST थाबाय अके स' नोंथांमोना बेबायदि मोनसिगोन आरो जायफ्रा एग्जाम होयो नोंथांमोना एग्जाम फिसखौहाय रिफान्ड मोननाय जायो 250खौ जाय एग्जाम फिस दाननाय जादोंमोन स' बेनिफ्राय टेस्ट सिटि नायदो एबा एग्जाम सिटिया गुवाहाटी दङ खायसेना तेजपुर थानो हागौ बा खायसेया जरहाटबो थानो हागौ आरो देन बेनिफ्राय स्टेटआ आसाम ओंखारबाय बेनिफ्राय एग्जाम डेटआ 17 सेप्टेम्बर ओंखारबाय आरो बिनिया स' बिनिफ्राय सिफा सेकेन्ड थार्ड एन्ड 1 थायो गासै मोनथाम शिफ्ट जागोन माने मोनथाम एग्जाम जागोन आरो सानसेयावनो दा नोंना फार्स्टआवबो गोलैनो हागौ सेकेन्ड एबा थार्डआवबो गोलैनो हागौ बे नोंनि बाथ्रासो अके स' बिनिफ्राय एग्जाम डेटनि सानब्रै सिगांल' एडमिट डाउनलड खालामनो हायो बियो एडमिट नङा बे जाबाय एग्जाम सिटिखौ नायग्रोनायसो आरो जे नोंना बबेयाव गोग्लैदों मानोना गोबां जगार खालामनांगौ जायो नालाय थांनाय फैनायनि बेखायनो एग्जाम सिटिखौहाय RRBआ होग्रोयो दे बेनिफ्राय फार्स्ट शिफ्टनि एग्जामनि टाइमिं दङ बेनिफ्राय रिपर्टिं टाइम दङ आरो बेखौ नोंथांमोना नायदोनै दा हमना ला रिपर्टिं टाइमखौ नायोब्ला नोंथांमोननि एग्जामा फुङाव दङब्ला 7:30 थांनांगोन रिपर्टिं टाइमावहाय बेनिफ्राय क्लस जागोन गेटआ बन्द जागोन 8:30 आरो एग्जामा जागायगोन 9 AM निफ्राय दा बेखायनो बे नाम्बार 1आव नोंथांमोना नायदो अब्लानो बुजिखागोन आरो एग्जामनि टाइमा 90 मिनिट्स एबा 1.5 घन्टा नोंथांमोना आनजाद होनो मोनगोन आरो लास्टनि एग्जामखौ नायोब्ला 5टानिफ्राय जागायबावगोन नायदो अब्ला नोंथांमोना मोनाबोगोन आरो दा बे एग्जामा अनलाइन जायो दे एग्जामा अनलाइन जायो बेनिफ्राय नेगेटिभ दङना गैया एडमिट कार्डआव मोनगोन आरो बे अफिसियेल नटिफिकेसना गोबाव जाबाय नालाय आं गोसोआव गैला आं नायफिनगोन स' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ एडमिट मोनोब्ला गासैबो डिटेल्सखौ होगोन देन बेनिफ्राय माखासे इनस्ट्राक्शन्स दङ गाइडलाइन्स दङ बेखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन एग्जाम हैनो थांब्ला एडमिट लांफाथारनांगोन बेनिफ्राय गांसे आईडी प्रुफ लांनांगोन पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड नोंथांमोना लांबानो जाबाय स' बेनिफ्राय नोंथांमोना माखासे COVID-19नि रुल्स एन्ड फल' खालामनांगौ आरो बेखौहाय मिथिखागौ बयबो एग्जाम हैनो थांग्राफ्रा मास्क गानलांबानो जाबाय दे बेनिफ्राय जोंहा नाम्बार 5आ मोस्ट इम्परटेन्ट आपडेट बियो बे जाबाय नोंथांमोननि एग्जामनि सिगां एग्जाम हलाव हाबखांब्ला नोंथांमोनखौहाय भेरिफिकेसन एबा बाय'मेट्रिक खालामो आरो अके स' नोंथांमोना आधार भेरिफिकेसन खालामो आरो जे
माखासे जायफ्रानोखि आधार कार्ड गैयामोन बै टाइमावहाय बेफोरबायदि माखासे बाय'मेट्रिक खालामगोन आरो बेयाव एबसेन्ट जानाङा स' नोंथांमोना एटेन्ड जाथारनांगोन अब्लासो लगइन खालामनानै एग्जामखौ होनो हायो आरो बे बाय'मेट्रिक्सआव जायफ्रानोखि एटेन्ड जाया एग्जामानो लगइन जाया बेखायनो स' नोंथांमोना बाय'मेट्रिक्स खालामनानैसो लगइन खालामनानै अनलाइन एग्जामखौ होनो हायो आरो बे एग्जामा अनलाइन लेंगुवेजआ हिन्दी इंलिश मोननैल' थायो स' नोंथांमोना जेबो चेन्ज खालामनाया जास्ट हिन्दी आरो इंलिशल' थायो दा बेनोसोमोन लोगोफोर दिनैनि RRBनि बिग आपडेट आरो लोगोसे नेक्स्टआव आपडेट मोनोब्ला स' नोंथांमोना शेयार खालामगोन दा 100 कुइसन थानो हागौ बिनि सायाव जों एडमिट मोनोब्ला गासैबो डिटेल्सखौ जों मोनगोन दा लोगोफोर बेनोसोमोन RRBनि एग्जामनि बिग आपडेट 2019आव एप्लाइ जानाय आरो एग्जामा देग्लायसो जादों